खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' आफादगिरि जानानै दिनैहाय नोंथांमोन बयनिसिमबो फैबाय थानाय क्रिसमास आरो गोदान बोसोर 2025 मायथाइनि गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा दिनै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मैया 21 आरो 22 दिनैसिमाव जोंनि कनफारेन्सआ जादों। बेजों लोगोसे नांजाबफा आफाद बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफाद, समाज आफाद, आबोब आरो थुनलाइ आफाद गासै मोनबा आफादा जोङो ज' लोगो नांनानै बनरगावनि जायख्लं क्लाबनि फोथारावहाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै बानजायदोंमोन। आरो बे बानजायनायावहाय जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै जोङो गोदान आफाद जोङो दानानै लानो हाबाय। आरो बे दानानै लानाय आफादावनो गोदानै सानै गोख्रों आफादगिरि नेहाथारिखौ जोङो मोननो हादों। बेनो जाहैबाय बिकास मुसाहारि आरो गाहाय नेहाथारियाव बिहुं मुसाहारि। दा बिथांमोन सानैखौ लानानै जोङो गोदान मावफुं आफादखौ जोङो मैयाहाय दानानै लाबाय। दा जोङो बे थान्दै मेलावहाय माखासे जोङो थांखिफोरखौ जोङो लादों। जिहेथु जोंनिया बोसोरनि जेनाखि हाबाफारि लानानै खामानि मावनांगौ बेखौ जोङो थान्दै मेलावनो जोङो थि खालामनानै लानाय जायो। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गारनानै जिहेथु जारिमिना एसेबाबो आद्रा थायो बा जारिमिन जानायाव गोबां बिहोमा दङ। दा बेनिखायनो जों बेफोर नोजोरखौ बोनानै जोंनि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायहाय 47थि जथुम्मा जादों। दायो जोंनि जेनाखि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि बैसोआ दायो 43थि जाबाय। गेजेराव बै समावहाय बबेबा खारनाव जोंनि कनभेनसन बा कनफारेन्सआ गेप जानानै थादोंमोन। दा बे हिसाबै 43थि जाबायब्ला जोंनि गल्डेन जुबिलि जानो गोनां जेनाखि कनफारेन्स बियो 7 बोसोर दंबावो। दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो बनरगाव दखराया मैयाहाय जोङो मोनसे जारिमिन सुजु आफाद जोंनि गेजेराव बानायनानै लानो थाखाय मोनसे थांखि लानाय जादों। आरो बे जारिमिन सुजु आफादा जोंनि बनरगाव ओनसोलनि जेनाखि जाथायफोर आगु समनिफ्राय दिनैसिम जाफोरबायदि जाथायफोर जालांबाय, गोबां बावहाय जोंहा मासाखार जानानै थांबाय, गोबां जोंनि दाय गैयै सुबुंफ्रा बावहाय मुंख्लं जालांबाय। दा बेनिखायनो जों बैफोरनि जेनाखि जिउ जारिमिन आरो जोंनि ओनसोलनि जेनाखि हालोद बै समाव जोंनि पुलिस मिलिटारिफोरजों जेरैबायदि जोङो भिक्टिम जानांनाय, जेफोरबायदि जोङो थासारिजों जोङो देरबोनांनाय लावबोनांनाय, जोंनि गोबांथार बेबायदि जाहोनफोर थागोन आरो गोबांथार हिस्ट्रिफोर थागोन। दिनैसिम जोंनि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाव दतमा दखरानिफ्राय गावबोनायनि उनावहाय जोंनि जायफोर बिबानगिरि बिथांमोनहा माखासेया रुंसारि जालांबाय, नाथाय माखासेया दङ दासिमबो गोथाङै। जों बावहाय जुदि जोंनि जेनाखि जारिमिन सुजु आफाद बेखौ जोङो जुदि लेट खालामोबा जोङो गोबांथार हिस्ट्रिफोरखौ जों खोमानानै लागोन। दायो गोबांथार बिबानगिरिया थांनानै दङ। बेनिखायनो जों बिथांमोननाव गोबांथार जोङो गथि गथि सोंनानै जोङो दायो सोंनानै लानो हागोन। दा जोङो खहा जाबाय माखासे बिथिङावहाय गोबांथार जोंनि जेनाखि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा माखासेया रुंसारि जाबाय आरो माखासेया दायो थांनानै दङ। थेवबो देहायारि बिथिङै बिथांमोनहा एसेबाबो प्रब्लेम जाबाय। दा बेनिखायनो जोङो बे नोजोरजों जोङो जोंनि बनरगाव ओनसोलनि जेफोरनाखि जाथाय गासैबोखौ जोङो नोजोर बोनानै जोङो जारिमिनखौ जोङो फैबाय थानाय गल्डेन जुबिलिसिमाव जोङो थिग थाक खालामहैनो हायो नामा आरो इयुन जोलैफोरनो जोंनि जेनाखि बनरगाव ओनसोलनि जेनाखि थासारिमोन बै समनि बेखौ जोङो इन्थिगासे जोङो बा एसेब्लाबो जोङो बिहोमा होलांनो हायो नामा, बे उद्देश्यजों जोङो दिनैहाय मावनो थाखाय नाजादों। आरो बेवहाय जोंहा थांनाय समनिफ्राय गोलाव समनिफ्राय जोङो गोबां कमिउनिकेसननि थाखाय जोङो जोलुर बादायलायनाय होनाय जायोमोन इउनिट वाइसआव। दा बेखौबो जोङो मैयाहाय थान्दै मेलनि गेजेरजों जोङो आरो बेखौ जोङो लाखिफिननो बा जोङो बेखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय जोङो थांखि लाफिननाय जाबाय। मानोना दिनैनि समावहाय जोंनि जायफोरनाखि लाइमोन आरो जोंनि जायफोरनाखि लेखा फरायनानै थानाय बा गोबां बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर दङ, जों बिथांमोननो गोबांथार बेबायदि गेलेमु आयदायाव जोङो जायगा होनो हायाखै। बेनिखायनो जोङो फुटबलखौ जोङो आन्डार 13खौ हिन्जावसा हौवासा सालायनायनि अनगायैबो जोङो गेदेरफोरनिबो जोङो फुटबल गेलेनायखौ जोङो फिन आरोबाव जोङो बेखौ लाबोफिननो थाखाय जोङो मैयाहाय थांखि लाबाय। आं गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै। बावहाय दिनैहाय जोङो गेवलां मेल जादों। बावहाय मानगोनां MLA सारा फैदों, लरेन्स इस्लारि सारा। जोबोर गोजोननाय मोनदों। बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायलांदों। जोङो बनरगाव
निफ्राय ओरै रामफल थांनाय आरो बनरगावनिफ्राय ओरै दतमा थांनाय जेनाखि बनरगाव बाजारनि खाथियाव सारियालि दङ बावहायो जोङो मोनसे जोंनि जिहेतु बनरगाव ओनसोला बर'नि जोलुरनि राजा बिन'द दाब्ला बिन'द ब्रह्मनि मुङै जोङो मिथिजायो आरो बिन'द दाब्लानि जोनोम जायगाया खाग्राबारि दा बावहाय बनरगाव ओनसोलाव गोबांथार बेबायदि बिहोमा दङ दा बावहाय अपुर्ना नार्जारिखौ जों रायखांनो हायो बावहाय मणिकान्त ब्रह्मखौ जों रायखांनो हायो बिन'द दाब्लानि जाय फिसौज्लामोन दा जोङो बेहाय बिन'द ब्रह्मनि मोनसे स्टेचु लागायनायनि बाथ्राखौ जों आगु समावनो बिटिआर सरकारनो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन आरो बियो जानो थांगासिनो दङ बेजों लोगोसेनो बे खाथियावनो जोंहा मुंख्लं गाथोन दङ गोबांथार बनरगाव ओनसोलनि मुंख्लं बावहाय दङ बियो ओरैनोल' बानायनानै दोननाय मुंख्लं थावनि नङा बेवहायनो जायफोर बिथांमोनहा बै थांनाय समावहाय मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बिथांमोनखौ बावहायनो फबनाय जादोंमोन दा बेनिखायनो बै गाथोनखौ मुंख्लं गाथोनखौ जाहाथे बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ माबा मोनसे राहानि गेजेरजों साबना हामना खालामनो हायो जों बिथांमोनखौ मोजां मोनसे परिबेसाव दोननो हायो बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाया थाबाय थादों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बियो आबुं महर मोनगोन बेखिनि बाथ्रा आरो गोबांथार डेभेलपमेन्टनि बाथ्राखौबो जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो डेभेलपमेन्ट कमिटि दानायनि गेजेरजों जों गोबांथार मेम'रेन्डाम हिसाबै जों होनाय जादों बेबो लासैनो जालांगोन होननानै जोङो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायनाय दङ आं एसेबां गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोबथारनायाव बयनिसिमबो गोजोन गाहाम हामलायनायजों लोगोसे साबायखर जासिनानै आंनि दिनैनि जेनाखि सुंद' बिबुंथि बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एसेखिनि बाथ्राखौनो बुंनानै आङो फोजोबथ'बाय गोजोन्थों।